इउटुब चेनेल गामियारि सोलोंसालि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। जाय बिथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै थाखाय खावलायबाय। दा दिनै आङो मोनसे फिसा इनफरमेसन होनो नागिरदों नोंथांमोननो। दा जोङो लिंकफोरखौ बोरै शेयार खालामो आरो बोरै कपि खालामनानै पेस्ट खालामो आरो सोरनो बोरै हरनो हायो बा एसएमएसफोरखौ कपि खालामनानै बोरै हरनो हायो बिनि सोमोन्दै आरो जों क्रोम ब्राउजाराव डेस्कटप साइट खालामनो बोरै हायो बिनि सोमोन्दै सावरायगोन। अब्ला बारा गोबाव खालामदिया भिडिअखौ बा थौदो आङो इउटुबाव थांनोसै। इउटुबाव हाबबाय। इउटुबाव हाबनाय लोगो लोगो आङो मोनसे सार्च खालामसै गामियारि सोलोंसालि। आं बेखौ सार्च खालामबाय। दा आङो नैबे 18 बोसोरनि गाहायनि सोद्रोमाखौ माबोरै मुं भटार आइडियाव मेम्बार एड लिस्ट खालामनो हायो बिनि बे भिडिअखौ आङो शेयार खालामसिगोन। बा बे भिडिअखौ शेयार खालामबा आं बे शेयाराव थुबाय। शेयाराव थुनाय लोगो लोगो कपि लिंक ओंखारबाय। नै कपि लिंक, बे कपि लिंकआव आं क्लिक खालामबाय। कपि जाबाय। आङो बेखौ बेक खालामबाय। बेक खालामना थांबाय। दानिया आङो वाट्सएपआव फैनोसै। वाट्सएपआव फैबाय आङो। वाट्सएपआव फैबाय आङो जांगिला भाइनो आङो बे मोनसे भिडिअखौ बा बै दहाय आं कपि खालामनायखौ हरनोसै। अब्ला आङो नैबे टाइप ए मेसेज बेयाव आङो आसि बिमाखौ थुथाबनांगोन। थुथाबनाय लोगो लोगो नैबे मोनसे फैगोन फार्स्ट बे पेज फैगोन बेयो पेजआव थुना होबानो नैबे लिंकआ फैबाय। अब्ला बे लिंकखौ थुना होनाय लोगो लोगो मोनसे भिडिअ बेयाव जाखांफैगोन। नैबे फैबाय। नै दहायनो 18 इयार्सनि गाहायनि सोद्रोमाखौ माबोरै मुं भटार आइडियाव मेम्बार एड खालामनो, होमबा बेखौ आङो शेयार खालामना होबाय। दा बेखिनियानो। ओमफ्राय नोङो एसएमएसखौ बोरै कपि खालामनो, मा खालामदों सार? मा खालामदों सार? दा आं बे भिडिअखौ हरनो नागिर। ओमफ्राय बे दा नैबे एसएमएसखौ आं बोरै कपि खालामनानै बेनो हरनो, होमबा नैबेखौ कपि खालामबाय आङो। दा बिनि उनाव आङो नैबे अखिलनो हरनोसै। अखिलनो हरनाय लोगो लोगो बेयाव पेस्ट जाबाय। ओमफ्राय बेयाव फैबाय बिदि। ओमफ्राय आङो बेखौ दानफिननोबो हायो। बेखौ नांला। दानफिननाया बेयाव आङो डटआव थांबा नैयो डिलेट फर एभ्रिवान बेयाव थुना होबाय। बे मेसेजआ दानजालांबाय। बिनि उनाव दानिया डेस्कटप साइट बोरै खालामनो हायो जों गुगोल क्रोमआव। दा बिनि सोमोन्दै आङो गुगोल क्रोमआव थांबाय। जोङो मालाबा प्रब्लेम जायो। ओमफ्राय बे प्रब्लेमखौ जोङो सल्भ खालामनो हायो आरो जोङो लेपटपनि बायदिनो माखासे फिसा फिसा खामानिखौ मावनो हायो। अब्ला बेफोर खामानिखौ मावनो थाखाय जोङो नैबे डेस्कटप साइट, आंना डेस्कटप साइट जाना दंखायो। बेखौ आङो खालामफिनबा नैबे बिदि जागोन आरो। दा आङो डेस्कटप साइट खालामफिननोसै। डेस्कटप साइट खालामफिननाय लोगो लोगो नैबे डेस्कटपनि बायदि जाबाय आरो। अब्ला जों बेखौ मा खालामनांगोन, जोङो गुगोल क्रोमआव फैनांगोन। गुगोल क्रोमआव फैनाय लोगो लोगो नैबे डट मोनथाम दङ नैबे साइडआव लाइनखै खनाखै बे डटआव थुना होबानो मोनसे फैगोन। बेयाव मोनसे गोलाव लिस्ट फैगोन। बे लिस्टआवनो डेस्कटप साइट होननाय गाहायाव मोनसे दङ। बे डेस्कटप साइटखौ बेयाव क्लिक खालामना होबानो बे डेस्कटप साइट जागोन आरो। अब्ला बेखिनियानोमोन भिडिअआ। आं जिखिनि इनफरमेसन फिसा बेनोमोन। दिनैनि थाखाय बेखिनियानो। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लोगोफोरनोबो फोसावलायदो भिडिअखौ, जाहाथे बयबो रोंलायो। दिनैनि थाखाय थेंक इउ।